जाबाय नै जोङो दंफैयो दिउरिगाव जाम्बुगुरि गामियाव दा जोङो सार्भे खालामनो फैदों सोर सोर नाफाम देनानै फानो सोर माने खारै बानायो दा नै जाम्बुगुरि होननाय मोनसे गामियाव नैबे दिउरिगाव जाम्बुगुरि होननाय मोनसे गामियाव बिराद माने नाफाम प्रडाक्ट खालामनाय जायो एखे पियर मोजां नाजों बेखौ साफायै सिखोन साखोनै बानायनाय जायो नै बेबायदि बथलाव माने पेकिं खालामनानै हरनाय जायो आरो दा सोरनोबा नांगौबा बेवहाय माने जोंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन दा नांगौ जायोबा जोंखौ कन्टेक्ट खालामबानो मोनगोन आरो नै नाफामफ्रा अलरेडि बानायखानानै दंखायो ओरैबायदि मोजां साफायै बानायनाय बे गासिबो माने नाफाम गोजा आरो दा नैबे जोंहा मा जागोनथाय बाजैया माने बेबायदि प्रडाक्ट खालामनानै फानखाबाय थायो नाथाय मार्केटआ जोंना बेबायदि साप्लाइनि बेबस्था गैयिनि थाखाय एसे दुरबल जायो थेवबो माने लकेलावनो सोलिखाबाय थायो आरो बेफोर बुस्थुफ्रा बायग्राफ्रा माने नागिरबाय थाखायो आरो ओमफ्राय जोंहा बाजैया बेसेबां बोसोरसो जाखो बेखौ फाननाया ओरैनो जानाया जाबाय आं बिदिनो आगोलनिफ्राय फानखायो आरो 8 बोसोरसोआनो जाबाय गामियाव बिदिनो फानबाय थानाया 8 बोसोरसो ओरैनोथ' लकेलावनो जोबखायोना बेफोरबायदिया लकेलावनो जोबो बिदिनो हाबाफ्राव लाङो बुरजा ओमफ्राय आरो मिन्थिनायफ्रा लांफैयो आरो हाबायावबो बिदिनो मोनसे गाहाम मोननै दा जोङो नुदों ओरैबायदि साफा गुबुनना सोरनाबा एसे माबा जायो बानायनायखौ खिन्थु बे बिराद साफा जादों आरो ओमफ्राय इसिबां माने गाज्रिसिनबो जायाखै आरो बिराद मोजां माने मोदोमलायनायसो जादों आरो बैथिंजाय दंबावो नै खारै नै बिथिं देखायना होदो नैबे खारै बियो थालिर मादानि बिराद पियर जायो जोंथ' मिथिखागौ थालिर मादानिया बिराद माने गोबाब मोजां जायो आरो ओंख्रिफ्राबो गोथाव जायो सबाइ ओंख्रिफ्राव दा नैबावहाय आरोबाव नैबेयो सरगासिनो फिल्टार खालामगासिनो दं आरो बेवहाय दा बेखौबो बानायनाया ओमफ्राय बाजैया बेसे गोबावसो जाखो ओरैनो खारै बानायनाया खारैयाथ' आङो बानायखाबाय थायो होमबाबो आं बेबायदि एसेबां फाननाय जायामोन आरो थारमाने बिदिनो सोरबा बिबा हरो आरो ओरैनो बे दै बथलसो जोंनाव बेसेबांसो बेहाय 100 हरो आङो 100 आधा लिटार दं नालाय होमबा लिटाराव 200 थाखा गोलैबाय दा बिराद मोजां आरो नै बिराद साफायै फिल्टार खालामनाय दा बेथ' जोंहा आरोबाव आङो माजों बानायनाय देखायबावथारनोसै बिथिं नैबे थालिर आथिया नैबेखौनो दाननानै बानायो आरो ओमफ्राय थालिर मादानियानो साबसिन गोथावसिन जायो ओमफ्राय पियरसिन जायो गोबाब जाथारो आरो नै बेवहायबो दाननानै दंगासिनो दं साफा बानायनाय जायो आरो एसे नैबे गासिबो आरो जोंहा बिफाङाबो जायो ओमफ्राय बेयावहायनो गायनानै दंखायो हनै थालिर आथियाया नायनो हागोन देखायग्रोनोसै न'आवनो गायनानै फानहैनाय जाबाय आरो एरनोबो गोरलैथार बियो बिराद एरलाबायो बे थालिर आथिया आरो दा नोंथांमोनाथ' नुनो हाखाबाय दा बेवहायबो हनै गासिबो दंजोबो दा एरलांगासिनो दं बे बिफांनिफ्रायनो दा सुबाया गासै मोनबासो दं हनै बैथिंबो दंबावो नांजोबलायला आरो बैथिंबो दं हनै गासै माने सुबा मोनबासो दं आरो हनै बैथिंबो दङ फुख्रि सेरावबो मिथिबाय जानांगौ थारमाने जोंहा बेफोर बुस्थुफ्रा जोंहा भारत सरकारजोंनो माने GI टेग गनायथि मोनबाय नालाय GI टेगआव नांबाय नालाय दा बियो थारमाने गासिबो बुस्थुफ्रा बेफोर बुस्थुफ्रा जोंहा लेबेलिं जाजोबसिगोन पेकेजिं जाजोबसिगोन जोंनि लकेलावबो मार्केटाव एभेलेबेल जासिगोन बेजों लोगोसे आरोबाव बेयो बाहेरावबो थांसिगोन जाय माने बेफोर बुस्थुफोरखौ बाहायो जायो दा जोंहा खारैनि फिला बिराद अरखाबाय जोंनि बर' हारियाल' जाला गुबुन हारियाबो बेखौ जाबाय दा नाफामाबो बर'नि अनगायै गुबुन जाथिफ्राबो जोंहा जाग्रा दङ जायफोरा माने ट्राइबेल हारिनि दा बेफोरबो बायनानै जानो हानाय जासिगोन आरो गासिबो माने अरिजिनेल माने स्टिकार गोनांलाय QR कड गोनांलाय बेवहाय माने मा होनगोन बेखौ लेबेलिं पेकेजिं सिल थानाय गासिबो जाजोबसिगोन आरो गासिबो बुस्थुआ ब्रेन्डेड जाजोबसिगोन आरो दा बेफोरनो जोङो मावनानै जानो रोङोबा बेफोरावनो फैसा दङ खुनु माने खामानि दामानि जों नागिरनांगौ गैया माने बबेबा कम्पानि बबेबा गुबुन रायजोआव थांनो गोनां गैया दा बेफोरखौनो स्टेन्डार्डै जोङो लांनानै मावनानै जानो हायोब्ला माने मडार्न माने नेमखान्थिजों बेखौ जोङो मावनानै जानो रोङोबा बेयावनो फैसाया दं आरो जों गावजों गाव आन्दायलायबायसो थादों दा बयबो जायफ्रा बेबायदि मावनो गोसो दा बेखौ मावनानै जानो हागोन आरो दा बेखिनियानो आरो